आं मोजां मोनदों गोसोखौ मोजां मोनदों माबायदि नाजादोंमोन माबायदि स्टाडि खालामदों नाजानाया आं हार्ड वार्क खालामदोंमोन बिरादनो आं इसेबां टाइमबो मोना ओरैनो साख्रि मावबाय थाखादों माने इन्डियान अइलआवहाय होमबाबो जिखिनि टाइम मोनो आं माने नाजादोंमोन माने नाजाबाय थादों आरो नाजानायखौ माने आं गाराखैमोन बेनिफ्राय ससियेल मिडियाखौ आं फुरा बाद होदोंमोन ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप बेफोरखौ बेनिफ्राय माने जि टाइम मोनो नाजाबाय थादों नाजानायनिफ्राय दिनै साक्सेसफुल जानो हादों आरो सोरनि थुलुंगा मोननानै थुलुंगा मोननाया एक्सुवेलि आंनि बिमा बिफाखौनो माने इन्सपिरेसन होननानै लायो आरो जेनेबा आंनि बिमा बिफाया बिराद खस्थ' खालामनानै आंखौ फोरोंबाय ओमफ्राय आं माने मोनसे बोलो मोनो गोसोआवहाय जेनेबा समाजनि थाखाय मावनो होननानै मोनसे बोलो मोनो आरो ओमफ्राय आं ओंखायनो फरायनो माबादों आरो प्रिपेयार खालामदोंमोन APSC-खौ फैबाय थानाय समाव जिहेतु इउथफोर फैगासिनो दा बिथांमोनखौ नोंथांनिफ्राय मा मेसेज आंनि मेसेजआ बेनो नाजाबाय था नाजाबानो हार्ड वार्क खालामबानो माने जिउआवहाय जिउनि सिमांखौ मोनो आरो हार्ड वार्क खालामनांगौ ओमफ्राय नाजानायखौ गारनाङा अलवेज किप ट्राइं नोंथांनि जाफुंसारनाय बिमा बिफाजों लोगोसे सोरबा बायदि मदद होनायावहाय आंनि सासे लोगो दंमोन उत्पल बर' होननाय बे लोगोआ दिल्लीयाव थायोमोन बेबो UPSC-नि थाखायनो नाजादोंमोन APSC बेनिफ्राय लोगोआ पास खालामनो हायाखै बेबाराव खिन्थु बे लोगोआ आंखौ माने गाव माने जि माने सोलोङो लोगोआ आंनो खोन्थाहरबाय थायोमोन बेबायदि फरायबाय आं माने गाइडेन्स होयोमोन लोगोआ दिल्लीनिफ्राय ओमफ्राय आं बे लोगोखौ थेंक इउ होननांगोन आरो आंनि उदालगुरिनि लोगोफोर दङ स्कुलनि मोजां बिसोर माने अलवेज आंखौ सापर्ट होयोमोन आरो जेनेबा आं माने मालाबाफोर एसे डाउन जाबाबो जेनेबा हागोन माने आंखौ बिसोरो माने मटिभेट खालामबाय थायोमोन आरो जेनेबा हागोन होननानै ओमफ्राय बिसोरनि आंनि लोगोफोर स्पेसियेलि बे लोगोफोर दङ आं उत्पल बर'खौ होनखाबाय ओमफ्राय बेयाव डक्टर निजोम दैमारि दं बे उदालगुरि सिभिल हस्पिटालाव मावो बेबो आंनि बिराद क्लस लोगो अलवेज आंखौ इन्सपायार खालामबाय थायो बेनिफ्राय आंनि हजों आं जेराव थायो बेवहायबो आंनि फंबायफोर दङ माने उन्दै बिसोरबो माने फरायबाय थायो लेखा बिजनिनि बुरजन बसुमतारी राजु बसुमतारी ओमफ्राय हादोरसा बसुमतारी अरुण नार्जारी बिरसन नार्जारी बिसोर माने मोनसे माबा दंमोन आरो जेनेबा मोनसे ग्रुप फरायनायनि ग्रुप माने जों सामफ्रामबो फरायनायनि खोथा रायलायो आरो माने ओमफ्राय बिसोरबो नाजाबाय थादों एबाराव मोनाखै नेक्स्टआव मोनगोन बिसोरो